खुलुमबाय लोगोफोर। हरखाबैनो नैबे बड' सिख्लानि बागै आङो भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, होनबासो बुजिगोन लोगोफोर। दिनै नैबे सिख्लाया माने बिथांनि माने जोबोद दुखुनांथाव जाथाय। बिथाङा गावखौनो गाव माने फासि होनानै लादों, गावनो गाव सुइसाइड खालामना लादों लोगोफोर। दिनै बर' सिख्लाया, मानो होनबा दिनै नैबे सिख्लाया गुबुन हौवाजों मोजां मोनलायनानै माने गोबां माने गोबाव सम बिथाङा रिलेसनाव दंमोन। बिथांमोना खोनानो मोन्दों अबा सिक्किम, दार्जिलिंफोराव बेरायनो थांनानै बिथांमोना माने रिलेसनाव थादोंमोन, नङा होनबा? दा बिदि थानानै बिथांमोना मोजां मोनलायनानै दिनै गुबुन हारिजों, गुबुन सेंग्राजों दिनै बै हौवाया बिथांखौ माने फोथाय खेबस' खालामदों लोगोफोर। नायनाय बेसेबां दुखुनांथाव, नङा होनबा? बे सिख्लाया दिनै बिथांखौ फोथायनानै गावनि गासिबो जि गावनि मान सनमान जेरै जानाय बायदि जाबाय, नङा होनबा? बे सिख्लानि गावनि गासिबो देहा मोदोम गासिबो बिथांखौ फोथायनानै होदों बै हौवानो। दिनै मोजां मोननानै सानसे समाव बियो आंखौ जुलि लागोन, बिजोंनो संसार जागोन होननानै दिनै बै सेंग्राया बिखौ मा बुंदों? "आं नोंखौ हाबा लानो हाया" बुंबाय। दा बिनि बे बुंनायनि रावनिफ्रायनो, माने बे बुंनाय बाथ्रानिफ्रायनो बिथाङा, बे सिख्लाया गावनो गाव माने गावनि जिउखौ फोथायनाय लाबाय, सुइसाइड खालामना लादों लोगोफोर। जोबोद दुखुनांथाव। दिनै जोंनि बर' सिख्लाफोरखौ आं बेखौनो बुंबाय थादों, आं हाजारबार बुंबाय थादों लोगोफोर, जों बर' सिख्लाफोरा गुबुन हौवाजों मालाबाबो दाथां, मालाबाबो संसार दाथां। हाजारबार साननानै नोंथाङा गुबुन हौवाजों मोजां मोनलाय बा हाबा जायोबाबो हाजारबार सान। दिनै बर' सिख्लाफ्रा एसे माबा मोनसे फैसा थाखा माबा माबि लब देखायनानै बिसोरनि माने बर' सिख्लाफोरनि गोसोखौ माने फिग्लायहोयो। बेफोरबायदि जाथाय जागासिनो। ओमफ्राय उनाव माने बाथ्राया मा, बे सिख्लानि एक्सुवेलि सोलेर बायदिसिना माने बेखौ मोननानै उनाव गारगारो। बेफोरबायदि जाथाय, इउस खालामखांनायनि उनाव गारो, बेफोरबायदि जाथाय जागासिनो दासान्दि। दा बे सिख्लाया दा बिदिनो जाबाय। दा नाय, गोबाव सम बिथाङा माने बेजों इन्जय खालामबाय थानानै, रिलेसनाव थाबाय थानानै बिसोरो मोजां गाज्रि, नङा होनबा? दा बे सिख्लाखौ इउस खालामनानै गारबाय। दिनै मा खालामो बे सिख्लाया, नङा होनबा? उपाय गैया दिनै। बेनिखायनो बेयो सुइसाइड खालामनांबाय लास्टआव। खिन्थु आं बुङो, जिहेथु सिख्लायैनो दंमोन, बिथाङा सुइसाइड खालामनानै बिनि लाइफआ जे बिदि एसेयावनो बेफोरबायदि जाथाय जाबाबो, ब्रेकआप जाबाबो माने गावनि जिउखौ बेफोरबायदि खालामनाङामोन, आं सानोमोन आरो बेबायदि। दा बेयो गारबाय, गारबाय, गुबुन हौवाजों माने थानो हागौमोन, बे गुबुन मानसिफोरजों जेनेबा लाइन लानो हागौमोन, ओरैबायदि, नङा होनबा? दा गावनि जिउखौ एसेबां मोजां जिउखौ, लाइफखौ माने गावनो गाव सुइसाइड खालामना लानाय बायदि जाबाय बिथाङा। आं आरो बर' सिख्लाफोरखौ आं हाजारबार बुङो, गुबुन हारिखौ सानै हयै हाबा जा, मोजां मोनलाय आरो गावनि गावनि गोसोफोरखौ एसे अन्थाइ बिखा खालामनानै ला। एसे फैसा थाखा देखायबानो गोसोखौ फिग्लायहोनो नाङा लोगोफोर।